मालाय सिख्लाफोर जेनबाय सेंग्राफोरजों जेनबाय नामा आदा एसे नुजादो आदाखौ बुंगासिनो दंथारो आदा बिग्रा एसे नुजादो नोंखौ आदा होनगासिनो दंथारो आदाया दा दसेरानो ओंखारगोन ना नोंसोरो जुदि सेंग्राफोरा जि जानानै नाजों रोजाब थायोब्ला गलबेरमेन्ट पुलिसावबो फुरा जागोन जागोन ना जाया जागोन ना सोरबा मोजां मोननाय दं नामा गलबेरमेन्ट पुलिसाव दङ नामा होमबा बेखौनो गोसोखांनानै मोसाबाय नामा दे सिख्लाफ्रा सिरिथार माने आं बिराद सिजोमनानै बिराद सिरि थाथारसां गोजांबाय आं बिरादनो गेजेरावनो थानानै सिजोमनानै थानसां होननाय बायदि जायाखै होनबा जादोंना एसे बोलो होबाबो मोजां जागोन सिख्लाफ्राबो ओरै सेंग्राफ्राबो एसे खमजोर जानानै दंथारो दे दा संख्रि फानलु लगायनानै सारफावनो होथारगोन आङो जागोन ना जाया Angni yon nai khâu nong khai nang da sai sikla ge se rai dau kha gan
थुकुलुनि आमाय थुकुलुनि सना आमाय थुकुलुनि नागिर नागिर नागिरब्लाबो मोननाय नङा नों जिउआव गोथार गोथार आंनि बान नागिर नागिर नागिरब्लाबो मोननाय नङा नों जिउआव गोथार गोथार आंनि बान नागिर नागिर नागिरब्लाबो मोननाय नङा नों जिउआव गोथार गोथार आंनि बादि अननाय मुलुग